सेरफांगुरिनि हगमा बिलाव बाथौ मन्दिर बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे खेराइ फुजा होनाय हाबाफारिया जालाङो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि हगमा बिल गुदि बाथौ मन्दिर आफादनि बानजायनायाव गोदानै लुनाय बोल्ली बाथौ मन्दिर बेखेवनाय सानसेनि हाबाफारियाव फुंबिलि समाव फिरफिला बिर होनाय आरो गोथै सिबावनाय आरो मोनाबिलि समाव खेराइ फुजा होनाय जालाङो। मख'जाथाव बाथ्रानि बाथौ मन्दिर बेखेवनाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि बारग' जइन्ट सेक्रेटारि माजेन्द्र ब्रह्म, समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्म, लोगोसे दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफादनि निजोम कुमार ब्रह्म, हगमाबिल गामिनि भिसिडिसिनि मासिगिरि पुष्पर बर' आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। आङो हगमाबिल बुलि बाथौ कमिटिनि जानानै सिगां नोंथांमोननि जे ससियेल मिडिया बेजों फोरमायनो मोननानै गोजोननाय फोरमायगोन। खारना जाहैबाय जोङो मिथियै समनिफ्राय जे आबै आबौमोनहा बे बुलि बाथौ धोरोमखौ जोंनि आखायाव नैबे अबस्थासिम लाबोनानै दोनफैबाय। दा बेखौ लानानैनो जोंनि दानि इयुन जेनेरेशना मोनसे गोलाव समनि सिन्था मिजिं थिनानै गाव गावनि न'खरनि एसे खेन्दा खांलायलायनायजों समाजनि मोनसे फान्डजों जे मोनसे समायना महर होनानै जोंनि बुलि बाथौ मन्दिर हिसाबै गायसननो हाबाय। दा बेखौ दिनैनि गोथार समाव जों बेखेवनानै लाबाय सासे गेदेमा समाज सिबियारि मानिजाथाव मुस्रि मनरन्जन ब्रह्म सारनि आखाइजों। दा बेवहाय गोजोननाय फोरमायगोन जे जोंनि हगमाबिलनि साननाय हनाया सोरजोंबा फेर फाथिनानै बे मन्दिरखौ लुनाय जायाखै। खालिबोल' जोंनि समायना मोनसे गोदोनिफ्राय बर'नि जारिमिनजों सोमोन्दो थानाय गोजामसिन धोरोम बाथौ धोरोमा। दा बे बाथौ धोरोमखौ जोङो सिगांनिफ्रायनो बबेबा खेराइसालि लांदां जायगाफ्राव जोङो दुमख'ननानै खेराइखौ खुंनाय जायोमोन। बेखौनो मिजिंथिनानै जोङो समायना मोनसे महर होनानै जोङो गुबुनजों मोनसे फेर फाथिनाय स्टाइलाव बा समायना मोनसे महर होनानै जोङो खेराइखौ गुबुननो दिन्थिनो हायो नामा, बेखौ मिजिंथिनानै जों बे मोनसे समायना मन्दिरखौ लुनानै लानो हानाय जाबाय। दा बे हगमाबिलनि मोनसे गोग्गाथाव हाबाफारि। बेनि सायाव फोरमायना होनो हागोन? बेवहाय जोङो आयदा हिसाबै गासै मोन 6 हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारियाव जोंहा गाहाय हाबाफारि हिसाबै दङ जे सेथि हाबाफारियाव दङमोन जे जोंनि अजाजों जोङो बेवहाय मा होनो बेखौ रायसननाय बा बुंफोरनाया जाहैबाय जोंनि गोदान मन्दिरखौ गुबुन जाथि गुबुन हारिया लुदोंमोन हिसाबै बे समावहाय सोरबाया खगा खमोन्दै रावजों रायलायबाय, सोरबाया जुमुदै मुजुबाय, सोरबाया दाबो हायाखै नामा, हानाय नंला नोंसोरो माला हागोन, दाबो हाया, बेफोरबायदि अनेकथा खोथाफोरखौ लानानै जे जोंनि मन्दिरनि सायाव रायलायनाय जादोंमोन। दा बे मन्दिरनि सायाव रायलायनायखौ जोङो इसोरफोरनो खिथानायजों लोगोसे दानफोरनाय बा रायफोरनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। दा बे सेथि हाबाफारि। नैथि हाबाफारियाव लादों जोङो जोंनि गामिनि बैसोआव देरसिन जानाय समाज सिबियारिफोरखौ मान होनानै बिथांमोनहा जे जोंनो नैबे अबस्थासिम बे धोरोमखौ हमथानानै लाबोनानै होफैबाय, बिथांमोनखौ जों मान होनानै बिथांमोननि आखाइजों माबा फारौ गुफुरखौ रायसननायनि गेजेरजों बा बुंफोरनायनि गेजेरजों जोंनि बे गोदान मन्दिरखौ जोङो गासै आगदाजों खेबबा नेवसिनाय आरो आगखिजों खेबब्रै नेवसिनायजों बे गुफुर फारौजों नेवसिनानै जों हगारनाय हाबाफारि लादोंमोन। बे जाहैबाय नैथि हाबाफारि। थामथि हाबाफारियाव जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जे गोथार फिरफिला दङ 3 गाबनि, बेखौ बिरहोदों जोंनि हगमाबिल बर' समाजनिनो गामिगोरा। बेजों लोगोसे ब्रैथि हाबाफारियाव दंमोन जोंनि हगमाबिल गामिनि माखासे रुंसारि जालांनाय गेदेमा सुबुंफोरखौ बा मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै
जे मान बावनाय हाबाफारि दंमोन बेखौ जों बावनाय हाबाफारि लादों। दा बे जाहैबाय ब्रैथि हाबाफारि। बाथि हाबाफारियाव दङ जोंहा आरो गोथार बाथौ थानसालिखौ बा मन्दिरखौ बेखेवनाय हाबाफारि। बे गोथार बाथौ हाबाफारिखौनो मानिजाथाव समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होलांबाय। बे जाहैबाय बाथि हाबाफारिमोन। दथि हाबाफारियाव दङ जोंहा जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गेदेमा सुबुंफोरखौ लानानै जोंनि समाजनि गासै गेदेमा बिथांमोनखौ निफ्राय बोसोन लानो मिजिंथिनानै मोनसे बेंखन सावरायनाय हाबाफारि लादों।